गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। जों दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै जोंनि बर' हारि एबा बिटिआर हालामाव थानाय रायजो राजा नोंथांमोननिसिम जोङो फोरमायहरनो सानदों एबा मिथिहोहरनो सानदों। माने जोंहा दिनै BBWA आफादा जोंहा BBWA आफादा मोनसे नेमखान्थि एबा टार्म्स एन्ड कन्डिशन दानानै दोनखानाय हिसाबै जोंहा 2 बोसोर जोंहा थि खालामनानै दोनखानाय दंमोन। दा बेवहाय जोंहा 2 बोसोरजों जोंहा बडि पारमिशन जायो। दा बेवहाय जोङो 2 बोसोर जानायलाय दिनै जोङो बडि पारमिशन खालामनाय जाबाय। दा बेनिफ्राय जोङो गोदान बिबानगिरिफोर जोङो दिनै सायख'नानै लानाय जादों। दा आङो बे गोदान बिबानगिरिफोरखौ नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै सिनायथि होनो सानदों बा जोंनि सरकारनोबो आङो सिनायथि होनो सानदों। आसाम सरकार एबा बिटिआर सरकारनि रायजो राजा नोंथांमोननो दा आङो गिबियावनो सिनायथि होग्रोनो सानदों बिथां जोंनिनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि रायजो राजाजों दाजानाय बिथां गाहाय आफादगिरि मिस्टार प्रेमजित औवारिखौ। बिथाङानो जोंनि BBWA आफादनि गाहाय आफादगिरि। दा नैथियाव आङो सिनायथि होनो सानदों गाहाय नेहाथारि हिसाबै जा सायख'नाय जादों रायजो राजानि हेफाजाब लानानै। दा रायजो राजानि मथै जोंहा गाहाय नेहाथारिखौ सायख'नाय जादों बिथां अमृत बसुमतारीखौ। दा आरो बिनिफ्राय जोंहा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा सायख'बावनाय जादों बिथां जगेन मोसाहारि बिथांखौ। दा जोङो आसा खालामो बे जे गोदानै दाजानाय बे बिबानगिरि एबा बडिनि मानसिफोरा आफादनि थाखाय एबा हारिनि थाखाय मोजाङै मोजां खामानि मावलांगोन होननानै जोङो बर' हारिनि जौगाथिनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै जोङो आसा खालामो। आरो जोङो बेखौनो बयनिसिमबो फोरमायहरनाय जायो जे जोंहा दिनै बडि पारमिशन जोंनि बे बिबान सोलाय सोल'आ मोजाङै मोजां जाफुंसार जानानै थांबाय। दा बेखिनियानो नोंथांमोन, गोजोन्थों। जय बर' हारि, जय जय बर' हारि, जय।